खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। फानेरे बियाबनि खाग्राबारि गामियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि। गुवाहाटीनि गंसे एपार्टमेन्टनि रुमाव सासे सिख्लानि गोथै देहा मोनदों। सराइबिलनि बसगावआव दुलाराय बारग' भिएफनि सेथि बोसोरसालिया जथुम खुंफुंनो लादों। ट्रेनखौ हरखाबै लाखिनायाव झारखन्डनि कदेरमायाव सानै रेल हान्थियारिनि जिउ खहा। कानाडाया इन्डियाजों सोमोन्दो सिफायनो गोसो गैया बुंदों जास्टिन ट्रुडेउ। रंजलियाव लामा जाब्रथाय, सासेनि जिउ खहा आरो गुबुन सासे गोब्राब जोखोम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। जौगानाय फारसे मैखोम खाग्राबारि ओनसोल बायदि बिथांखिनि गेजेरजों खाग्राबारि ओनसोलनि जौगानायनि सायाव मोनसे सुबुं जथुम खुंदों खाग्राबारि बाजारनि लांगोना फोथाराव। गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो पानेरि विधानसभा समष्टिनि एमएलए एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया खाग्राबारि ओनसोलाव आसाम सरकारनि बायदि बिथांखिनि मावनायजों जौगानाय हाबाफारिनि सायाव रायजोफोरनो बुंफोरनानै होयो। गाहाय आलासि एमएलए एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया मैखोम बर' ओनसोल खाग्राबारिनि थाखाय दिनैनि साना मख'जाथावदि गोदानै लुफुंनाय खाग्राबारि हाथाइसालिनिफ्राय नेटुवा हाथाइसिम थांनाय लामा, खाग्राबारिनिफ्राय खासिया सुबा जानानै खासिया फोथारसिम थांनाय लामा, खाग्राबारि हाथाइ न' आरो पानिसेलि हाथाइ न'खौ पानेरि विधानसभा समष्टिनि एमएलए एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बेखेवनानै होयो। कार्बि आलं बखाजानि अनजु दर्जे मुंनि सासे सिख्लानि गोथै देहा मोनदों। गुवाहाटी नोगोरमानि सयमाल ओनसोलनि पुरबासा एपार्टमेन्टआव सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला अनजु दर्जेआ गाव गोसो थोनाय मनि खान मुंनि सासे मुसलमान सेंग्राजों जयैनो भारा थायोमोन पुरबासा एपार्टमेन्टनि मोनसे रुमाव। शुक्रबारखालि हराव थैनानै थादों अनजु दर्जेआ। नाथाय आथिखालाव गोसो थोनाय हौवा मनि खाना खारखोमानानै दङ होननानै मिथिनो मोन्दों। पुलिसआ नागिरगासिनो मनि खानखौ हमनो। गावसोर सानैबो हाबा जाबाय होननानै सिनायथि होदोंमोन बिसोर सानैया एपार्टमेन्टनि फ्लेट बिगोमानि सिगाङाव। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसगावनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बारग' भलन्टियार फर्सनि बानजायनायाव नभेम्बर दाननि 26 आरो 27 खालारखालि सेथि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो लादों बारग' भलन्टियार फर्सआ। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै डक्टर फुकन बर'आ बाहागो लाफैगोन होननानै बुंथिदों क'क्राझार जिल्लानि बारग' भलन्टियार फर्सनि आफादगिरि राजा तिलक ब्रह्मआ। बेजों लोगोसेनो ओनसोलनि गासैबो मेलेमजिबि आरो सरासनस्रा सुबुंफोरखौबो हाबाफारियाव बाहागो लानानै मेहेरगोनां खालामफैनो थाखाय खावलायहरदों जथुमानि बानजाय आफादा। खौरांगिरिनि गेजेरजों जानो गोनां हाबाफारिखौ मिथिहोदों बारग' पिएफनि दैदेनगिरिया। उरिष्यानि पुरीनिफ्राय निउ दिल्ली फारसे थांनाय पुरुषोत्तम एक्सप्रेसआ झारखन्डनि कदेरमा जिल्लायाव जाब्रथाय जादों। ट्रेननि ड्राइभारा हरखाबै ट्रेनखौ इमारजेन्सि ब्रेक होनानै लाखिनायाव सानै हान्थियारिनि जिउ खहा जादों आरो गोबां जोखोमबो जादों। रबिबारखालि 12:05 सानजौफु समाव जानाय बे जाथायाव 130 किल'मिटार गोख्रैथिजों खारनाय पुरुषोत्तम एक्सप्रेसखौ ड्राइभारा हरखाबै ब्रेक होनायाव सानैनि जिउ खहा जादों होननानै सेन्ट्रेल रेलवे धनबाद डिभिजन सिनियर डिभिजनेल मेनेजार अमरेश कुमारा रोखायै मिथिहोदों। अदेबानि मा जाहोननि थाखाय ड्राइभारा ट्रेनखौ हरखाबै इमारजेन्सि ब्रेक होनानै लाखियामोन बेनि जेबो रोखा जाहोनखौ खिन्थियाखै रेल बिफाना। आथिखालाव भारत आरो कानाडानि सोमोन्दोआ मोजां नङा। खालिस्तानी थिउरिया हरदीप सिंह निज्जारखौ कानाडायाव सोरबा सिनाय मोनै दुथाङा बुथारनायखौ लानानै कानाडा सोरखारा भारतनि आखाइ दं होननानै भारतखौ बांसावदोंमोन। जायनि जाहोनाव भारत आरो कानाडानि सोमोन्दोआ गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांदोंमोन आरो सा 40 कानाडानि एम्बेसिखौबो भारत सोरखारा दिल्लीनिफ्राय होखारहरदोंमोन। अखाफोर दानथामनिफ्रायनो भारत आरो कानाडानि सोमोन्दोआ गुबुंले जाबोदों। नाथाय रबिबारखालि कानाडानि गाहाय मन्थ्रि जास्टिन ट्रुडेउआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि कानाडाया भारत बायदि गोहोगोरा नङा। बेनिखायनो आथिखालाव भारतजों मोजां सोमोन्दो लाखिफिननो गोसो दङ कानाडाया।
बेनि थाखाय डिप्लोमेटिक लेभेलाव सावरायनाय जागासिनो होननानै फोरमायदों गाहाय मन्थ्रि जस्टिन ट्रुडेउआ। गवालपारा जिल्लानि रंजलियाव बांद्राय गोख्रैथिजों खारनाय गंसे मटर साइकेला गंसे ट्राकआव उनथिंजाय सौदावफैनानै जायगायावनो सासेनि जिउ खहा जादों आरो सासे गोब्राब जोखोम जादों। थैनाय सुबुङा बाइक सालायग्रा भुवन कुमार साहा होननानै सिनायथि होदों आरो गुबुन सासे गोब्राब जोखोम जानाय सुबुंनि मुंखौ सत्यजित बसुमतारी होननानै सिनायथि होदों रंजली पुलिसा। जाथायनि सोमोन्दै खौरां मोननाय लोगो लोगोनो पुलिसा जाथायसालियाव सौहैनानै थैनायखौ पस्ट मर्टेमनि थाखाय दैथायहरनानै जोखोम जानाय सत्यजित बसुमतारीखौ जायगानि हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय दैथायहरदों होननानै मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।